Hello guys, welcome back my YouTube channel. दिनै नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बरायलायबाय। दिनैहाय फैलायबाय बारियाव नैबे थफसि हमनाय आरो इयाव खदाल दङ, हाग्रा सननायनि दिनै खामानिया। ओमफ्राय बागानखौ देखायनोसैलाय होननानै भिडिअ बानायलायबाय आरो जालायबाय नालाय, सानब्रै सानबा जालायबाय नालाय। बागान देखायनायजों लोगोसे आं बेखौ बुंगोन आरो जेनेबा भिडिअ बानायनाया भिउस थां दा थां बेखौथ' अरजाया, माने भिउसखौथ' आं जेबो मोनजाया मोना, माने थांबाबो थाङाबाबो माने भिउसनि थाखायथ' आं बानायखायाखै नालाय। बे भिडिअखौ बानायनायनि जाहोना जाहैबाय मोनसे माने कनफिडेन्स फैयो, माने केमेरायाव नायनानै बुंनो हानाय। ओमफ्राय बिदिनो बेलेगाव रायलायनायफ्रा माने एसे सोलायो आरो माने मा होनगोन बेखौ, केमेरायाव नायै बुंबाय थायोबा माने नोंनि रायलायनाया एसेबाबो चेन्ज जालाङो, माने मोजाङाव फैलाङो आरो। नों जुदि नोंनाव कनफिडेन्स गैयाबाना बेबायदिनो सोलोंबाय था, केमेरायाव नायै नायै बुंनो सोलों, बेनिफ्राय भिडिअ बानायनो सोलों, होमबानो नोंनाव एसेबाबो कनफिडेन्सा नोंनाव बारायगोन आरोना। बेखौ माने बुंनो हाया माबोरै हारसिंनो बारायलाङोथाय बे माने मोनसे माने माबा बारायलाङो, कनफिडेन्स लेभेला एसे बारायो, माने एसेल' नङा, नों बानायबाय थायोबा नोंनाव बहुद बारायलांगोन। ओमफ्राय बेनोसै आरो। दा आंबो भिडिअ बानायनायनि जाहोना बेनो, भिउस बा थाखा फैसानि थाखाय आं बानायाखै भिडिअखौ। ओमफ्राय देखायनो बा माबा मोनसेनि थाखाय आं भिडिअखौ बानायाखै। आं माने गावनो कनफिडेन्स गैया नालाय जोंनाव, बे कनफिडेन्सखौ लाबोनो थाखाय भिडिअखौ बानायनाय जायो आरो आङो। बेनोसै लोगोफोर। ओमफ्राय आरो इउटुबाव आगारनायनि जाहोना बेनो, इउटुबाव माने फ्रि, माने फैसा थैसाथ' नाङा नालाय, बिनि थाखायनो माने इउटुबाव आगारो आरोना। अबेबाफोर आगारबाथ' फैसा नांगोन ना, इउटुब फेसबुकफ्रावथ' फैसा नाङाना, ओरैनो फ्रियावनो। बिनि थाखायनो माने फ्रिखा बेयाव। आरो जोंनि कनफिडेन्सखौ बारायनायावलाय माथो एफा गिदिर खोथा ना, बानायनो हायो गोसोबायदि। बेनोसै। ओमफ्राय बिफाङा नै बिदि जानानै दं। ओमफ्राय बेयाव फिथाइ दङ, थाइनाया बेनोमोन, बाखि बिदिनोसै जानानै दं नै। ओमफ्राय ओरैजाय सासे दं हिनजाव मोननो रोङै, बेनोसै। ओमफ्राय गनखौ दोबाय, मैया दोबावबाय ओरैजाय, ओमफ्राय दुरुं बोआखै आरो। ओमफ्राय दा नैबे थफसिखौ हमनायनि जाहोना जाहैबाय माबा आरो, मा होनो नैबेखौ सननाय, नैबे हाग्रा जाजोब्बाय फुरा लाइन लाइन, माने हाग्रा जाजोब्बाय ओरैजाय, बिनिफ्राय बांसिन अभारसिन जानानै दं, बेखौ सनगोन माने। आदसा, दे बिदिबा भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय, बाय बाय।